बे समाव प्रमद बर'नि बिटिआर खुंथाय सरकारखौ मोजां मोननानै नं ब्रैजि रौता समस्तियाव गोबां सुबुंफोरा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलक स्वर्गियारि बिथांनि न'आव फैनानै लोब लोब इउपिपिएल दलाव जयनिं जाफैनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ बे समाव नं ब्रैजि रौता समस्तिनि इउपिपिएल दलाव सानफा एफा आथिखालनि बिटिआरनि खुंथाय सरकारखौ मोजां मोननानै आरो जौगानाय खामानि मावनायखौ नुनानै इउपिपिएल दलाव हेफाजाब होफैनायखौ नुनो मोननाय जादों। नोंथांमोना नुनो मोननाय जाखादोंदि थांनाय साननैसोनिफ्रायनो बिटिआरआव बिसायख'थिनि सम सौफैयाखैब्लाबो गोबां राजखान्थि दोलोआव जयनिं जानाय हाबाफारि लानाय हाबाफारिया सोलिगासिनो। बेबादि समावनो नं ब्रैजि रौता समस्तियावबो प्रमद बर'नि सरकार आरो डक्टर नीलक स्वर्गियारि बिथांनि मावनाय जौगानाय खामानि मावनायखौ मोजां मोननानै गोबां सुबुंफ्रा मोनाबिलि समाव फैनानै मावफुं सोद्रोमा डक्टर नीलक स्वर्गियारि बिथांनि न'आव फैनानै इउपिपिएल दलाव जगदान होफैनायखौ नुनो मोननाय जादों। नैरोजा नैजिथाम नैजिब्रै सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।